बिथाङा बाहागो लानायानो मेन खोथा गाहाय खोथाया जाबाय मा बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लाफैनाय दा बेनि गेजेरजों जोंनि थुनलाइया जोंनि बर' हारिनि राव बर'नि सिनायथि बियो माने भारतनाङारि मोनसे थाखोआव मोनहैगोन ओरैनो मोनहैखाबाय थेवब्लाबो मोनहैनायनि माबाया बांसिन लामाया गेवगोन मानो होनना बुङोब्ला मोनसे जथुम्मायाव भारतनि हादोरगिरिया गाहाय आलासि जानाया बे सहज खोथा नङा बा गोरलै बाथ्रा नङा दा बेखायनो जोङो दिनै खुसि जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायबो बे जथुम्माखौ जाफुंहोनायाव हाजासे जोङो मदद होदों रायजो राजा फैनायाव जोङो हाजासे जोङो हेफाजाब होदों दा बेखायनो जों बुंनो हायो बर' माहारिनि थाखाय दिनै मोनसे जारिमिनारि सान आरो बिथाङा होलांनाय होलाङैजों खोथा गैया नाथाय बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिफैनायानो जोंनि थाखाय जारिमिनारि सान लेङाइ आफादगिरिखौ बावैसो बिटिआर एकर्डखौ फेल खालामनायनि थाखाय एरख'बाय बेयाव माबा मोनसे फोरमायगोन नामा? बेवहायथ' आंहा बुंनांगौ जेबो गैया मानो होनना बुङोब्ला बिथाङा जि आफाद लादों थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादा जि थांखि लादों बिथांमोननि संबिधान मथेसो थांखि लादों आरो बिथांमोननि बे खोथा बेयो जाबाय बिथांमोननि आफादनि बा आफादारि बेबस्था थाखायो बेबायदि बिथांमोना एक्सनखौ लादों एबा खामानिखौ मावदों बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया मानो होननानै बुङोब्ला जोंबो आफादाव खामानि मावना फैनाय बर' फरायसा आफादाव बा गुबुन गुबुन आफादाव बयहाबो गावबा गाव आफादाव मोनसे संबिधान थायो मोनसे नेमखान्थि थायो बे नेमखान्थिनि बारगा थाङोब्ला आफादा जायखिजाया बिनि सायाव एक्सन लानो हायो।